बयखौबो खुलुमहरनाय थाबाय। बे समाव जोंनि नैबे हालां बाजार इन्डियान स्टार युथ क्लाबनि आन्डाराव आरो जोंनि नैबे हालां बाजार कमिटिनि आन्डाराव जोङो नैबे मोनसे मेहेरगोनां दल जात्रा फुजाखौ जोङो खुंनो लादों। जोङो गोबाव जाबायमोन बे एरियायाव बे दल जात्राखौ खुंनो मोनैया, खारन बोथोरफ्राबो खुब गाज्रिमोन आरो बै समाव जिहेतु आबहावाया मोजां नङैनि थाखाय नैबे दल जात्रा उत्सबखौ जोङो दोनथ'नो गोनां जादोंमोन। किन्तु जोङो नैबे बोसोराव दिनैनि बे 14 तारिख 3 मास 2025आव जोङो बयजोंबो सावरायनानै जोङो मोजाङै मोजां अनलायनायनि गेजेरजों आरो बेयाव नुज्लायनानै जोंनि अनलायनाय भाब गासैखौबो लानानै जोङो मोजां हाबाफारियै आरो मोजां डिसिप्लिन भाबै जोङो खुंलांनो थाखाय आखायाव लादों। मानो होनना बुङोब्ला फुजा होननानै बुङोब्ला, मेला होननानै बुङोब्ला बेयाव जानला मोनला मानसिया फैनानै खाथि खालायाव लोङै जायै फैनानै गाज्रि भाबै बेयाव नांलाय खमलाय जाफैयो किसुमान जायगायाव। थिग बेबादिनो जोंनि नैबे जायगायाव, जोंनि बे हालां बाजारनि बे उत्सबआव जाहाथे जोङो बेबादिखौ नुवा आरो जों बेबादिखौ एकदम जाहोआबो। जोङो जोंनि भलन्टियारफोर खुब गोख्रोङै दं। बर्थमान जोङो बेबादिखौ जोङो हास्थायाखै। जोङो बयजोंबो अनलायनानै जाथि बायदिसिना धर्म सब किसुखौनो जोङो एक खालामनानै जोङो बे मेलाखौ जोङो खुंनो लादों। ओंखायनो रायजो राजाफ्रा अननानै लोब लोबै बेयाव बाहागो लाफैब्ला आंनि तरफनिफ्राय आङो खुब गोजोननाय मोनगौ आरो बियो निस्सय जागोन होननानै आं आसा थियो। जोङो बे हाबाफारिखौ दिनै 14 तारिखनिफ्राय जोङो स्टार्ट खालामबाय। फुङाव जोङो फुजा फाथल होनानै किसुमान जोङो मेन गेटखौबो जोङो मेन लामाखौ जोङो बेखेवखांबाय आरो कृष्णनि मन्दिरखौबो जोङो बेखेवखांबाय। दा जोंहा मोननैसो दंबावो बेखेवनांगौआ। दा बेखौ जोङो बेखेवखांब्लानो जोंनि मेलाया बेयाव साबना हामना गाब गोनां जागोनखौ आं आसा थियो। जोङो मेलाखौ जोङो सानब्रैनि थाखाय लादों। दिनै 14, 15, 16 आरो 17 जोङो जोंहा बाहाय कालसार लाफानाय जादों। बे कालसारनि बान्थाफोरखौ जोङो कम्पिटिसन हिसाबै बै बान्थाफोरखौ जोङो बै 17 तारिखआव जोङो होनो थाखाय जोङो रेडि। ओंखायनो जोङो बै 17 तारिखआवबो बान्था राननाय हिसाबै जों बयबो अनलायनानै जोङो मेलाखौ जोङो फालिलांगोन। बेखिनि आर्टिस्टनि बेलायाव जोङो जुदि फैयोब्ला जोङो बेखौ माबा मोनसे सिद्धान्त लानाय जागोन आरो बिथांमोना मोदोम गुदुङै फैयोब्ला जों माना खालामनाय नङा। जोङो माबा मोनसे अननायनि हाबाफारि लानानै बिथांखौबो जोङो मान सनमान होनो जोङो थाग थियारि जानानै दं। लकेल हिसाबै बाहागो लाफैनो हागोन। बेयाव रावखौबो बादा गैया। सोरबा रोंगौथि दंब्ला जोङो नैबे प्लेटफर्मखौ जोङो नोजोर होनानै जोङो जोंनि गामिनि मानसिया, जोंनि एरियानि मानसिया जेरावबो जोङो प्लेटफर्म मोननो थाङा, गामि बिथोराव थानाय मानसिया। किन्तु नैबेबादि प्लेटफर्मखौ मोनोब्ला जोङो जोंनि रोंगौथिफोरखौ देखायनानै जोङो बे जायगानिफ्राय जोङो गुबुन जायगायावबो जोंहा स्कप मोनहैनायनि बा लामा मोननायनि मोनसे हाबाफारि थायो। दा जोङो नैबे कम्पिटिसनाव जोङो रांजों लोगोसे रोंगौथि जोङो मान बिलाइ होगोन, सार्टिफिकेट जोङो होफानाय जागोन आरो लोगोसे आर'नाइजों जोङो मान बावनाय जागोन। जोङो बेबायदि थांखि लादों। खुलुमनाय जासिहरग्रोबाय।
गुबुन गुबुन बड'लेण्ड राइजिं लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम दिनैनि बे प्रेस मिटनि हाबाफारियाव नुजानाय जोंहा मानव गेदेर 57थि दल जात्रा मेलानि मासिगिरि सार लोगोसे जोंहा बोसोनगिरि सार इण्डियान स्टार युथ क्लाबनि मानव गेदेर नेहाथारि सार बेवहाय नुजानाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानव गेदेर दैदेनगिरि सारमोननिसिम गिबियाव बिथांमोननिसिमबो गोजोननायखौ बावहरबाय। दा जोंहा दिनैनिफ्राय जागायनानै 51थि दल जात्रा मेलाया 14, 15, 16, 17 थारिखसिम जों बे मेलाखौ खुंफुंनो थाखाय जों आखायाव लादों। दा बेवहाय जोङो कालचारेल इभेन्ट्स जों बुंनाय जादों। दा बेवहाय जोङो जोंनि एरियानि गासै जायफोर 20टा गामि बे 20टा गामिनि जायफ्रा गोसो गुदुं हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनहा बाहागो लानो हागोन। लोगोसे बेवहाय जोङो मेलाखौ मोजांथारै जों खालामनो नागिरदों। गुबुन गुबुन बोसोरावबो जों बिदिनो खालामबाय थायोमोन। नाथाय सम आरो बोथोरखौ नायनानै जों सम सम माने मेलाखौ बबेबा बोसोराव जों दोनथ'बोनाय जादों। खिन्थु देग्लायनिफ्राय जोङो बेखौ फिर जों आराम्भ' खालामफिननाय जादों आरोखि। दा बेनि थाखायनो बयबो खाथि खालानि रायजो राजा बिथांमोनखौ मोनसे खावलायहरनाय जिहेथु बिथांमोनहा नैबेहाय जोंनि दल जात्रा मेलायाव फैनानै बाहागो लाफैयो बेखौ खावलायहरबाय। दा बेवहाय जोङो खुनु उसुबिदा जानाय नङा। जों खोला फारसे जोङो मोनसे गिदिरथार मोनसे साइकेल स्टेन्डबो जों बानायनाय जादों। साहा फारसेबो साइकेल स्टेन्डबो बानायनाय जादों। पार्किंनि बेबस्थायाबो जोंहा एभेलेबेल दङ। प्लास जोङो पुलिसनि थाखायबो जोंहा जेबो उसुबिदा जानाय नङा। जों पुलिसनि थाखायबो जों बेबस्था लानाय जादों। बेराफारसे जोङो 20टा गामिनि जिहेथु गावबुरा बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव जों बाहागोदारि हिसाबै जों बिथांमोनखौबो जोङो सोसननानै लाफानाय जादों। आरो मोनसे जों बे कमिटिनि गेजेरजों बे प्रेस मिटनि गेजेरजों जों मोनसे फोसावनो सानदों। जिहेथु जोङो माखासे प्रसासननि लोगोसे माखासे जोङो लकेल अर्गानाइजेसन जिथु माहारि आफाद बिथांमोननि बोसोन बायदियै जों जिथु 18 बोसोरनि गाहायाव जिथु माइनर हिन्जावसा बा हौवासा बिथांमोनखौ जों खेला होनायनि जों सुबिदाखौबो खालामनाय जायाखै। बिनिफ्राय जायफोर आइजोफोर जों जिहेथु जों गुबुन गुबुन मेलाफोराव थाङोब्ला दा बेवहाय आइजोफोरखौसो जों बांसिन मेला होनायखौ नुनो थाङो। दा बे हिसाबै जोङो बेवहाय टटेलि माने आइजोफोरखौ जों खेला होनायखौ जों बन्द' खालामनाय जादों। दा बेखिनियानो आरोखि। जौबो बेवहाय जों जौनि खेलाफोरखौबो जों होनाय जायाखै बेबायदि आरोखि। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम मिथिहोनाय जाहैबाय। लोगोसे बयनिसिमबो खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि जानानै जिहेतु नैबे जोंनि 51थि दल जात्रा मेला बे दल जात्रा मेलायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाहैबाय। गोजोन्थों।